खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 अक्ट'बर शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसो थोलायग्राफोरनि थाखाय मोजां। नोंथांनि आखल आखुखौ नायनानै सिरि सिरि सोरबा गोसो थोखोमानो हागौ नोंथांखौ। वृष राशि। नोंथाङा दिनै सांग्राङै थानाया मोजां। मेगन गोसा सुबुङा दिनै नोंथांखौ खैफोदाव खोख्लैनो नाजाबाय थानो हागौ। मिथुन राशि। बबेबा जायगायाव दावबायनो थाङोब्ला नोंथाङा सांग्रां जानानै थांनाया मोजां। मोजां थाल लानानै बेरायाब्ला नोंथाङा गेदेर खैफोदाव गोग्लैनो हागौ। कर्कट राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय जोबोरैनो मोजां जागोन। माबा मोनसे गेदेर बेसाद मोननो हागौ नोंथाङा दिनै। सिंह राशि। नोंथाङा दिनै सांग्राङै थानाया मोजां। दिनै नोंथांनि न'खराव गेदेर खैफोद फैनो हागौ। कन्या राशि। दिनैनि दिनाव नोंथाङा गोदान मिजिं, गोदान खामानि मावनायनि थांखि लायोब्ला नोंथांनि साननाया जाफुंनो हागौ। तुला राशि। नोंथाङा दिनै माबाफोर खामानि मावनायनि थांखि लादोंब्ला मोजां जोथोनै मावनाया मोजां। वृश्चिक राशि। दिनै दिना जोबोरैनो मोजां जागोन नोंथांनि थाखाय। बेफार फालांगि बायदिफोराव गोबां मुलाम्फा जानो हागौ नोंथाङा दिनै। धनु राशि। गोबां खाबु मोननो हागौ नोंथाङा दिनै। गोसोआव सानबाय थानाय खामानिफोरखौ दिनै मावनो खाबु मोननो हागौ। मकर राशि। दिनै नोंथांनाव गोबां हेंथा फैनो हागौ। नोंथांनि जायखिजाया खामानियावनो गुबुना नोंथांखौ हेंथा होगोन। कुम्भ राशि। गोसोखौ उसुखुथु मोनगोन नोंथाङा दिनै। माबा मोनसे जाथायखौ गोसोआव सानबाय थानानै नोंथाङा दिनै गोसोखौ गोजोन होनो हानाय नङा। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोनि लुबैनायफोरा जोबनाय नङा। गोदान गोदान मुवा बेसाद मोननो लुबैबाय थानो हागौ नोंथाङा दिनै। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।